Hello लोगोफोर दिनै आं मोनसे रैप सं बड' गस्पेल रैप सं माने आं ट्रान्सलेट खालामनाय हिन्दीमोन सङा बेखौ आङो बर' ट्रान्सलेट खालामदों आरो I hope नोंथांमोना मोजां मोनगोन मोजां मोनबा लाइक खालामदो समर्पण जो यीशु ने किया है फिर क्यों कहते हैं हम बाद में सब सच्चाई को जानकर और हो जाते हैं दुष्ट प्रभु